लखिमपुर जिल्ला गामि लासो धारामपुर गामिनि गंजिस्नि नखरफोरा गोबाव समनिफ्रायनो गुबुन धोरोमखौ बोजबना लानानै दिनै गुदि बाथौ धोरोमखौ बोजबनानै लाफिनबाय। गोबावथार समनिफ्रायनो गुबुननि धोरोमखौ बोजबनानै रायजो जाबोबाय थानाय लखिमपुर जिल्लानि धारामपुर गामियाव मोनसे जारिमिनारि जाथाय सोमजिखांदों। बे गामिया बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ सिबिनो खनखांनायनि जाउनावबो बिथांमोनहा बे खाबुखौ मोनाखैमोन। नाथाय दिनै बिथांमोनहा सानजा गहपुर बियाब बाथौ गौथुमनि हांख्रायनायनि गेजेरजों गुदि बाथौ धोरोमखौ बोजबनानै लाबाय होनना खौरां बिजोङाव फोरमायदों। सानजा गहपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि माखासे सोद्रोमाफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोनहा बे गामिनिनो बाथौ धोरोमनि नेमखान्थिफोरखौ फोरोंनायनि हाबाफारियाबो सोलिलांबाय थागोन होननानैबो खौरां बिजोङाव फोरमायथिदों। रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोंनि धरमगढ़ गामिनि बे गपालपुर मोनसे सुबा दंमोन। बे सुबाया गोलाव समनिफ्राय जों सानबाय दंमोन जे जों गावनि राव थुनलाइ हारिमुखौ बासायनो थाखाय जों गावनि सिगांनिफ्राय सोलिबोनाय जि हारसा धोरोम, बे धोरोमखौ जों चेन्ज खालामनायनि जों बाथ्राखौ सानबाय थादोंमोन। आरो थिग बेबायदियैनो दिनै इसोरनि इस्सा, भगबाननि इस्सा, रायजो राजानि मददजों दुलाराय सानजा गहपुर बाथौ गौथुमनि हेफाजाबाव जोंनि सिमुलुगुरि हालामनि बाथौ सिबियारि बिथांमोननि हेफाजाबाव दिनै जोंनि गामियाव, जोंनि बे सिबिसालियाव मोनसे परिबर्तन जों नुनो मोनबाय। जों दिनै सिगांनि जिथु धोरोम खान्थिमोन, बे धोरोम खान्थिखौ दिनै दोनथ'नानै बिदाय होनानै जों गोदाननि बर' हारिनि गुबै धोरोम हिसाबै बाथौ धोरोमाव जों सहजुग खालामबाय। आरो दिनैनिफ्राय जों बाथौ धोरोमखौ फालिगोन होननानै जों आसा फारिबाय। आरो जों सानबाय बाथौ धोरोमखौ जुदि जों आजावाब्ला जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि हारिमु गासै बेफोरो जोबसिगोन होननानै सानदों। बेनि कारणे जों गावनो बे बाथ्राखौ बुजि मोननानै जों रायजो राजाया बुजिनानै दिनैनि बे गोथार समखौ जों लानाय जाबाय। आरो जों बिथांमोननि हेफाजाबाव दिनै जों जोंनि जिथु नियम खान्थि दंमोन, हारसानि जिथु नियम दंमोन, धोरोम दंमोन, गासैखौबो जों बिदाय हरनानै दिनै गावनि बर' बिमानि रावजों माने सोलिनाय बाथौ धोरोमाव जों हाबनाय जाबाय। गौथुमनिफ्राय बिथांमोना लिंहरनायखाय जों फैदों। जों मानो लिंहरदों जों बेखौ मिथियामोन। लामा ससेयावसो खोनाफैदों जे बिथांमोना गारजा गारोनो आरो माबा बाथौआव हाबोनो होननानै जों खोनाफैदों। फैनानै नुफैदों सिबिसालिया दं। बिथांमोना गोदो कंकरि सनातन धर्मनि मानसिमोन। बे ओनसोलाव बिसोरो फ्राय 150 नखर दं। बे नखरनि मादाव दा 52 नखरा बिथांमोननि गोदोनि कंकरि सनातन धर्मखौ गारनानै जोंनि बाथौ धर्मआव गोदानै हाबनो थाखाय जोंखौ हांख्रायनानै लाबोदों आरो बानजायना लाबोदों। दा जोङो आं दुलाराय बाथौ गौथुमनि मिरुनि सासे सोद्रोमा, जिल्लानि सासे बोसोनगिरि महरै आंखौबो आनसलिकनि बिबानगिरि, आफादगिरि आरो नेहाथारिया हांख्रायना लाबोदों। लाबोनानै आं दिनै बेयाव गोजोनदों। जोंनि दिनाव जोंबो नाजादोंमोन। जोंनि गामिनिफ्राय सनापुर गहपुरनिफ्राय बिसिम बारा गोजान जायामोन, फ्राय 20-30 किल'मिटार गोजान जायो। जों नाजाब्लाबो हायाखैमोन। दा मानसिनि गोसोआ समनि फाखनाव सोलायजोब्बाय, नुबाय। रायजो राजा, जाथि, हारि, रावखौ नुनानै मिथिबाय जे गावबागाव हारि, गावबागाव धोरोमाव थाङाबा मानसि थांना थानाया गोब्राब। बे रावा बिथांमोननि गामि सालायगिरि, आफादगिरि, नेहाथारि आरो गेदेमा मानसिफोरनि खुगानि रावनिफ्रायनो बेरखांदों। बिथांमोना बुजिबाय। बुजिनायखाय दिनै जोंनि बे बर'नि गोदो गोदायनि बाथौ धोरोमाव बिथांमोना हाबफिनबाय, लानो थाखाय थामथियारि जाबाय। जोंबो जोंनि सोदांनाय बाथौ धोरोमखौ माबोरैहाय सिबिनांगौ, बोरै खालामनांगौ, जाथिया बोरै थांगोन, बेफोर बाथ्राखौ बिथांमोननो बानजायदों। आइजोफोरनोबो जों बुंदों
जे गाननाय जोमनाय राव थानाय सोलिनाय बेफोरो बोरै जानांगौ बेफोरखौ जों नुनो हादों। दा जों सानदों फैगौ समाव बिथांमोना जोंनि बाथौनि आसार खान्थि बादियै सोलिगोन आरो रोङिखौ बिथांमोना सोलाव लानानै मालायनि हेफाजाबाव मददाव आरो सोलोंबावनानै रोंनो हागोन, थाबैनो रोंनो हागोन होननानै जों सानदों। आरो बिथांमोननो दिनै आन्चलिक आफादनिफ्राय जे बाथौनि गुदि सोलोंनाय मोन्थोर बे ओं जिं जिं फोरसेजों थाफानाय आर'जखौ बे आर'ज बिलाइखौ बिथांमोननो दिनै गांब्रै गांबा दिनै दान हरदों आरो आंबो बे बाथौ थानदै लेखाखौ जोंनि आन्चलिकनिफ्राय हरनो थाखाय आं बिथोन होदों। बे बिजाबखौ लाबोनानै बिथांमोननो होफैगोन आरो बिथांमोननि थासारि गायनाय सोलिनाय सप्तानि सानफ्रोमबो मंगलबाराव जनानै जिरायनाय आर'ज खन्नाय बेफोरखौ सोलोंनो थाखाय आन्चलिकनिफ्राय हेफाजाब लानो मदद लानो खावलायहरनो थाखाय आं खावलायदों। आसा खालामो बिथांमोना निश्चय लिंहरगोन आरो लिंहरगोन होननानै बुंदों। दा बेबादिब्ला जों जौगानाय मोनगोन आरो आं सान्दों बेबादिनो जोंनि खना खनला थानाय गोदोना थानाय बावहाबना थानाय बायदिसिना जाहोनाव थाखोना थानाय बर' हारिफ्रा सानसे जौगाखांजोबगोन आरो ओंखारजोबगोन होननानै आं सान्दों। आंनि बुंनांगौआ एसेनोसै।